हेलौ लोगोफोर गुड मर्निं वेलकाम बेक एगेन माबोरै दं नोंथांमोना बर्थमान दा आङो मोजाङैनो दंथ'यो इसोरनि अननायाव जेबो जाथ'वाखै नोंथांमोनाबो मोजाङैनो थाथों आरो जायफ्रा इन्टारेस्ट मोनो ना नैबे ब्लगखौ नायलांनो हागोन आङो दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि नैबे चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जालायबाय लोगोफोर इन्टारेस्टिं दिनैहाय आङो नै माने गनसो बानगासिनो आरोना गन बाननाय माने आङो दा थांगोन माने एकदम खोजोमा बाहा नागिरनो एसे ब्लगा माने एसे माबायदि जागोन मोनथिलाय लांला आरोना बिदिब्ला आङो जारनि खालामनोसै एसे आं खोजिमा बाहा नागिरलाबायदों आरोना आङो दा खोजिमा बाहाखौ माने फ्राय नुनाय बायदियानो जाखाबाय आरो आङो दा थांगासिनो दङ खोजिमा बाहाखौ एसे हाख्लायहैनि लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिगोन एसे खोमसि जाबाय दिनै बेबायदिनोसै आरो आङो दिन्थिगोन आरोना दिनैहाय बरियानो एवनानै जानोसै एसे खोजिमा बाहा हाननानै आरोना टेस्टि खोजिमाया बयबो मिथिखागौ आङो दिन्थिलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय हा आङो दा माने एसे खोजिमा बाहानिखौ माने एकदम खाथियावनो आङो दा दिन्थिगोन नै एसे मोले मोले नुयो आरोना बेखिनियाव दङ नै खोजिमाया ओरैबायदि गिदिरखा बाहाया वाव दंफाङाबो माने गोजौ आङो हाननोसै आं खोजिमाखौ नै बिदै दङ बाहाया खिन्थु एसे जिबायलै आयौ खोजिमाया ओरैबायदि लाजाया नै बिदैया मार बिदै दंखायोमोन नै गिब्रुलाजोब्बाय उपाय गैया खोजिमाखौ जानांगोन दिनै टेस्टि जागोन आयौ होबायलै अरनाया अरबाय ओरैबायदि अरफ्रबलाजोब्बाय माने जायगायानो गैला नै जेराव मेराव मार अरदों ओरैबायदि बापरे बाप बयाव अरो माथो खोजिमाया जानाय बायदि मोनखासिगोन आरो बिदैयालाय बिराद दंमोन नै आयौ र' आयौ मार अरो बेसेबां अरनोलै र' नै मार खोजिमाया नै अरलाजोब्बाय बाला जाला लोगोफोर बिराद दिनैहाय खोजिमाया ओरैबायदि अरबाय आं माने बोखानानै एकदम टप मोनाखै आरोना मार आलौजोब्बाय मोदोमा एकदम ओरैबायदि अरो बापरे बाप आङो हानगासिनो दासिमबो माने जोबाखै ओरैबायदि माने मोदोमफोरखौ आं आलौजोबनाय बायदि मोनबाय मोदोम गंसे अरबाय मार अरो आरोना दिनै एसे खोजिमा बिदै जानो सानदों खोजिमा बिदैयाथ' आरो माबायदि गोथाव जायो मिथिखायोना बिराद बरिया ड्राइ फ्राइ एवनानै जागोन आं बेखौ ओरैबायदि गोथाव जागोन आरोना आं दिन्थिलांगासिनो लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थाया भिडिअखौ थाबैनो एन्ड खालामगोन मार अरबाय जालालै थांनोसैहाय ओरैबायदि खोजिमाजों खोजिमा जाजोब्बाय नै फाग्लासो आयौ लाजाला नै खोजिमाया दांनो हाबावगोन नालाय बेखौ आथिङावथ' आयौ होख्लायगासिनो नै बा खोजिमाया जेथिंबो होख्लायगासिनो थाजाला लाना खारनांसिगोन बेखौ एसे जांख्रिना होनांगोन जांख्रिना होबा जानाय नङा माने आयौ सायावबो दं माला ओरैबायदि अरबाय दिनै खोजिमाया अरफ्लंजोब्बाय आंखौ एसे मोनसाबबाय लोगोफोर बाराबो नङा माने फवासेसो जाफ्रामगोन आरो माने बिराद बरियानो आं दा बेखौ एसे बासिनोसै माने बिराद खोजिमाया अरफ्लंजोब्बाय आं दिन्थिबाय थागोन जोबजासे नायलांब्लानो जाबाय आङो दा थांबाय थादोंमोन आरोना न' फारसे थांना लानोसै एसे ओरैबायदि मोदोम गंसे अरनानै माने अरबाथाय खोजिमाया थैखायो नै ओरैबायदि अरबायना जै अरबाय बियो माने थैखाबाय आरो अरथाबगासिनो दासिमबो अरबाय था जेसेबां अरो आं एसे दान्दाखौ माने बानना लांबाय थांसै आरो एसे दुगैनांसिगोन फ्रेस जानानै आं एसे खामानियाव रेडि जानोसैलाय लोगोफोर मा खालामनो ओरैबायदि बोसोराव खेबसे जानांगौ आरो बेखौ बामबायलै बोसोराव खनसे जानांगौ माने खोजिमा बिदै आयौ इमान मावो
Belum beli nggak? Caranya kayak posisi mencari ini. Posisi itu harus begini kerana mana guys? Wah, menjadi siapa yang nak? Zaman ini bisa. Jaga nama leda apa? Kidal nanggo. Posis dal. Waran gasnya. Untinggai ini bagai. Angare isi kerja mana gerlawi terdengarnya. Dulu gufur, jangan lupa angkat tinci lambat kan? Jebusnya lambat hebat jabai. Naik dulu gufur naik beja bay. Pol bejeng mana lagi itu? Pula bejeng. Bejeng kerja mah berat, burian bas share-nya. Stop kerja bejeng kerja mah. Jadi ada yang kerja mana sekarang? Ini pasti nama betul. Barangkali proses yang tes di sana. Kali yang nomen fibai, dah isi dugin sih fresh sana sih. Ada बेसेबां मोनखो खोजिमा बिदैखौ थ' एसे आङो दिन्थिनो लाबाय थ' आङो दा दिन्थिगासिनो आरोना थ' लोगोफोर आङो एसे दिन्थिलांनोसै बांद्राय मोनाखिसै माने फवासेसो जागोन आरोना थ' बाराद्राय बे जाजाया आरो बांद्राय मोजांबो नङाना थ' उदैयाव एसे माने प्रब्लेम जायो आरो टेस्टियालाय टेस्टि खिन्थु बांद्राय जायोब्लाबो एसे माने उदैखौ बोरैबा गरम मोनबाय थायो ने थ' बिनि थाखायनो बांद्राय जानायाबो मोजां नङा थ' आङो एसे दिन्थिनि नायलांनो हागोन बेसेबां बासिदों नामालै सफिया जाया नों खोजिमा जाया थिख्लुआबो बासिदों नै नै खोजिमाया नै नायदो रायजोफोरनि खोजिमा बिदैया एसे बोसोरनि जानाय थारनोसै आङो दिनै माने ओंख्रि संख्रि गैथारा बेखौनो एवनानै जानोसै आं ओंख्रि गैयिनि खोजिमा बिदैया नै रग' रग'खा बोसोराव खनसे जानांगौलै बेखौ लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आङो दोखो अरजाबाय दिनै आरो खुनबो जाबाय एसे नै बिथिं थैबो ओंखारलायलांबायसो बौलाजोब्बाय माने बारि सिङाव हाबनानै बारा गोलाव खालामला बुंबाय थायोबा माने बाथ्राफ्रा लावलांबाय थायो स' बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो आरोबाव फिन खेबसे आंनिफ्राय स' खावलायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामोब्लानो जाबाय थ' फैबाय थानाय दिनफोरावहाय बेबायदिनो ना थ' भिडिअफोर लानानै फैनो हायो नोंथांमोननि सापर्टनि जोबोद गोनांथि जानानै फैदों थ' एसे अननानै सापर्ट खालामना होयोब्लानो जाबाय आरोना थ' गोबां खस्थ' जायो बेबायदिनो गोदान गोदान ब्लगफोर लाबोनायाव साननैसोनि उनावहाय बेबायदिनो बेरायनाय ब्लगफोर फैगोन थ' एसे प्लेनिं खालामगासिनो ना थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामबाय लोगोफोर गोजोन्थोंसै बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामनोसै गोजोन्थों